आर'न्नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटिनि दैदेननाय आरो बिटिआर सरकारनि मददजों मिस्टार मिसेस एन्ड किड्स बड'लेण्डनि बादायलायनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय जागायबाय। अडिशनखौ दिनैनिफ्राय अदालगुरि जौमा फरायसालिनि अडिट'रियामाव खुंनाय बे अडिशनाव अदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय गोबां कलेज आरो स्कुलफोरनि गोसोगुदुं बादायारिफोरा बाहागो लादों। फैबाय थानाय समाव बिटिआरनि सिङाव थानाय मोनबा जिल्लाफोरावबो बे अडिशना जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो बिटिआर हालामनि गोसोगुदुं बादायारिफोरखौ साखाफारा जानानै थानो थाखाय आर'न्नाइ एन्टारटेनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटिनि फाउन्डार आरो सेक्रेटारि बिथां जायख्लं बसुमतारिया खौरांगिरिफोरनो मिथिहोदों। I'm from Udalguri. My hobby is dancing and singing. Thank you. खुलुमबाय, आंनि मुङा मिसेस रैसुमै बसुमतारी। आङो उदालगुरि टंलानिफ्राय फैदों। जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनो आर'न्नाइ एन्टारटेनमेन्टआ बेबायदि अपरचुनिटि होदों। आजिखालि जोङो गोबां खामानियावहाय जोङो नांथाबनानै थायो, नाथाय जोङो बेफोरबायदि समखौ होनायनि थाखाय जोंबो दा आवगायबोदों। थ' दिनैहाय अडिशन जादों, बिराद गोजोननाय मोनदों। थेंक इउ। न'खरजों लोगोसे बर' आइजोखौबो नेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामो। औ नंगौ, जोङो न'खरजों लोगोसे जोंहा थायो गथ' गथाय, न'खर बेंनाय, बिनि सायाव बिहामजोबो। थ' जोङो जोंनि बेबायदि जोंनो चान्स होनायखौ जोङो नागारनो नाङा मालाबाबो। समा जोंजों खारफाया, जों समजोंसो खारफानो नांगौ। बेनिखायनो जेरैखि जाया नोंथांमोनाबो बेबायदि बाहागो लाबोबानो जाबाय। थ' थेंक इउ। बिराद मोजां मोनदों। बे आंनि मोनसे ड्रिम बड'लेण्डनि अडिशनाव फैनानै खालामफैनो, सेलेक्ट जानो आरो अबेयाव जागोन मेनआ बड'लेण्डआ क'क्राझाराव, बेयाव खालामनो बे आंनि ड्रिममोन। दा आंनि ड्रिमा फैबाय थादों। आं बिराद मोजां मोनदों आरोना। सोरखौ आइडियल बायदि मोनो? मा होनदों? सोरखौ आइडियल बायदि मोनो माने नों आरो सोरनिफ्राय इन्सपायार जानानै इन्सपायार जानानै आंनि मामा, आंनि मादारा आंखौ इन्सपायार खालामो। आंनि मेम पुजा बसुमतारी आंखौ बुंदों दि नोङो जुदि हायो, आंथ' सिगांबो खालामखांबाय मोनदोंबो, बेखौ नुनानै मेमा खालाम होननानै खनसे बुंबाय। बेयाव होननायाव आं खालामफैदों आरोना। ओमफ्राय बे टिम केटेगरियाव दं आङो। पेशन आंखौ बुंनाया बिदिनो आंनि न'खरफोरा सब सापर्ट खालामजोबदों आरोना। आइडियल सोरबाफोर दं नामा नों जा उमुखाया बिराद बिदि नुनानै आं खालामनो लुगैयो? मेम, आंनि मेमखौ नुनानै खालामनो लुगैयो। आंनि मेमा बिराद खालामबाय, मोनबायबो आसाम टेलेन्टफोरावहाय। बेखौ नुनानैनो आं सानो आरोना, आंबो बिदि जानो लुबैयो होननानै सानसेखालि। आङो बेयाव फैनानै खोब मोजां मोनदों, मानो होनबा बेयाव डिसिप्लिनरिबो बिदिनो प्रिपेयार खालामनानै जे सोलोंलांनो हायो जोङो, बिदिनो आइडियाफोर मोनलाङो। आं बहुत मोजां मोनदों बे बड'लेण्डआव फैनानै जोंनिखौ रिप्रेजेन्ट खालामनो। आं बहुत मोजां मोनबाय आरो। मा लेभेलसिम थांनो नोंथाङा हास्थायो? स्टेट लेभेल, नर्थ इस्टार्न बा नेसनेल लेभेल, इन्टारनेसनेल लेभेल? आङो स्टेट अफ दि आसाम एन्ड कान्ट्रि अफ दि इन्डिया। मा थांखि दङ जेनेबा नों माने नेसनेल लेभेलसिम खालामनानै बेखौ माखौ दिन्थिनो सानदों? आङो आंनि अननाय आरो अननायजों आं मेम मोनबाय, आरो मेमानो आंखौ फोरोंजोब्बाय कि बिदिनो आङो बर'फोरनि थाखाय बिदिनो प्रेजेन्ट खालामगोन। बर'खौ रिप्रेजेन्ट खालामगोन। थेंक इउ। मोजाङानो जुदि गाव माबा थायोबा आरो गावनि रोंगौथि थायोब्ला गोजौ थाखोआव थांनायाव मोजां जाहैयो आरो बेखौनो लुबैयो। माने जेरैबायदि मोजां थांदों बिदिनो थांबाय थानांगौ आरो माने सौथुहैनाङा आरो गोजौआव, बेखौ लुबैयो आरो। मा लेभेलसिम थांजानो लुबैयो नोंथाङा? नेसनेल लेभेल, नर्थ इस्ट जन, इन्टारनेसनेल लेभेल, स्टेट लेभेल माबायदि? बिदिनो माबानिफ्रायनो गुदिनिफ्रायनो गोजौसिम नेसनेल लेभेलाव जोबथासिम थांजानो लुबैयो आरो। मा मिजिं थिगोन गथ'नो? बेखौनो गथ'आ देरहानानै बयखौबो बिदिनो मोजां माबायाव लाबोगोन, लामायाव लाबोगोन, बेखौ मिजिंथियो आरो आं। नोंथाङाबो बिथांखौ थुलुंगा मा रोखोमै होदों आरो
माखौ नुनानै नोंथाङा बेखौ थुलुंगा होदों? बेखौ आङो बेखौनो बुङो माने गथ'खौ गावहाबो इन्टारेस्ट दंखायो नालाय बेजों लोगोसे बिनि इन्टारेस्टखौबो आङो थाफानांगोन होननानै आं बेजों लांफादों बेजों लोगोसे आं बेखौनो मिजिंथियो माने थार लामायाव मोजाङै दावगालाङोबा मोजां आरो बियो माने One of the Star Bodoland contestants मा सिमां दं बड'लेण्डनि सिमांथ' थांखिया दा साननो थाङोबा बेनो जाना दं मिस्टार बड'लेण्डनि मानोना आं लास्ट इयारबो सेम सिजन 4th सिजनाव आं बड'लेण्डआव थांदोंमोन नाथाय बेयाव टप 7आव सिलेक्ट जानानै आङो चान्स मोनासै कुइसन एन्साराव ना बोरैबा माबा माबि मेबि आंनाव डिफेक्ट्स दंमोन जायनि जाहोनाव आं बड'लेण्डनि टाइटेलखौ मोननो हायासै नाथाय एबार बे सिजनाव थांनानै ट्राइ खालामनोसै नाजानोसै बड'लेण्डनि टाइटेलखौ लानो हानाय बायदि गावखौनो प्रिपेयार खालामना फैदों मर प्रिपेयार जाबाय थांनाय बोसोरनिख्रुइ एबार नायनोसै हायो ना हाया बिनो ट्राइथ' खालामदों बबे लेभेलसिम बबे स्टेजसिम थांनो सानदों नर्थ इस्ट इन्टारनेसनेल माने थांखियाथ' इन्टारनेसनेल लेभेलाव दं नाथाय बेनिफ्राय मोनसे बिदिनो स्टेप बाय स्टेप थांनानै जेनेबा बै गोजौ इन्टारनेसनेल लेभेलाव थांनो सानदों आरो सोरखौ नुनानै इन्सपायार जाखो सोरबाफोर आइडल दङ आइडलथ' बिदि पार्टिकुलार आइडल बिदि गैया आं कलेजाव खनसे खालामदोंमोन कलेजाव सारा खनसे खालामनो होनायाव कलेजाव खालामनानै बेनि उनाव आं नेक्स्ट माबा मिस्टार बड'लेण्डआव थांदोंमोन थ' बिदिनो खालाम गावनि सायावनो बिदि इन्ट्रेस्ट फैबाय जे मडेलिं लाइनाव खालामनि स्टार बड'लेण्डनि सिमाङा जाफुंनो लामायाव थांगासिनो दं माबायदि एक्साइटेड आंथ' मिस्टार बड'लेण्डनि थाखाय बिराद एक्साइटेड मानो होनबा बे आंनि थाखाय फार्स्ट टाइमसो नालाय आं बेलेग श'आवथ' खालामखांबाय बाट मिस्टार बड'लेण्डखौ आं एबारसो फार्स्ट टाइम खालामदों बेखायनो आं एक्साइटेड जादों ना मारै जागोन उनाव जार्निया मडेलिंनि अनगायै माखौ मोजां मोनो मडेलिंनि अनगायै आं मोसानो माने ओरैनो गान गायनो मोजां मोनो माबे लेभेलसिम आं बारा मासिमथ' थाङाखै आं जास्ट ओरैनो फिसा श'खौसो खालामदों आरोना बे गिदिर श'खौ खालामनाय एबार फार्स्ट टाइम मडेलिंनि सिमाङाबो मडेलिंनि सिमाङाथ' आंना बहुत गोलाव दङ जार्निया आं जास्ट स्टार्टल' खालामजेनदों आरो बबेसिम गोलाव दं ओरैनो नायनोसै बेसेबां हायो मडेलिंनि गेजेरजों मा रिप्रेजेन्ट खालामनो सानो मडेलिंनि गेजेरावथ' आं फार्स्टआव गावखौनो रिप्रेजेन्ट खालामग्रोगोन जाय मानसिया आंखौ सिनायो आंखौ सिनायदों होननानै आरो बिनि उनावहाय आङो नेसनेल लेभेलफ्राव थाङोबा आंनि हारिनि बारै बा आंनि बर' कालचारखौ आङो आइ ट्राइ टु रिप्रेजेन्ट एनि मडेल idol? I have seen many models here and I have no favorite person. Thank you. सोरबाफोर इन्सपायार खालामदों नोंखौ? ओरैनोथ' इन्सपायार I have one of my friend. He is in now USA. He is a modeler. So I inspired of her. ठीक है सर न'खरनिफ्राय माबायदि न'खरनिफ्रायथ' गासिबो मोजाङानो न'खरनिफ्राय जेबो होना आरोना जास्ट आइ हेभ सापर्ट होयो फादार दङ आरो आंनि फंबायफोर दङ बाट एग्जामनि थाखाय थांनो हायासै बेनिखायनो दा बिराद एक्साइटेड जादों एग्जामाव दा थांनो थाखाय बबेयाव होदोंमोन आङो अडिशना बेयावनो होदोंमोन उदालगुरि कलेजावनो स्टुडियामावहाय सिगां आङो मेबि कन्टेस्टेन्टआ सानैल'सोमोन दा बिराद गोबाङानो मिस्टारनि बाहागोआवहाय गोबांनि गेजेराव मा सानदों गोबांनि गेजेराव आं सानो बिसोरनि गेजेराव सेलेक्ट जागोनखौहाय बिराद एक्साइटेड आङो कनफिडेन्स दं आंनावहाय थेंक इउ गिबियावनो आङो दिनै नैबे सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ नोंसोरनि रादाब मोननायनि साफ्रोमबो नायगिरि आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो दा जोंना दिनै फैनानै मिस्टार मिस टिन किड्स मिसेस बड'लेण्डआ 5 बोसोराव आगान होबाय 5 इयार्स सेलेब्रेसन खालामनो थांगासिनो दं दा बेनि सिगां आङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर श्रीजित रेसपेक्टेड CM प्रमद बर' बिथांखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरगोन आरो नैथियाव आङो कालचारेल AM एक्जिकिउटिभ मेम्बार श्रीजित दावबायसा बर' सारखौ आं हामलायथि बावहरगोन आरो थामथियाव आङो सिनेमा थियेटार डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि मिसेस रेसपेक्टेड मेडाम SS फामि मेडामखौ आं रेसपेक्टेड बावहरगोन बिथांमोनहा दिनैसिम फैनानै नैबे 5 बोसोरावदि जोंनि इभेन्टखौ मोनसे केलेन्डार इभेन्ट एबा बिटिआर गभर्नमेन्टजों एक्सेप्ट खालामजानाय मोनसे इभेन्ट खालामफैबाय दा बेनि थाखाय आं बिसोर साथामखौ गिबियावनो आंनिफ्राय साबायखर आरो थेंक्सखौ रोजा रोजा साबायखर बावहरगोन दिनै जोंनि इभेन्टखौहाय सारा बिटिआरआ जोंखौ अनसायदों आरो नैबे बोसोराव आरो राष्ट्रीय बिथांमोनहा अनसायनाय होदों मानो होनोबा जोङो गथ'फोरनिफ्राय
रेजिस्ट्रेसन फिसखौहाय फ्रि खालामनाय जादों आरो जों माखासे जानाय थानाय बिनि राहाखौबो जों बानायनाय जादों बेजों लोगोसे जोंनि इभेन्टआ जास्ट अनलि नट फेशन श' नङा बाहाय मोनसे ड्रेस गाननानै मोनसे लाक्जारियास देखायनानै जों बेखौ फोजोबा जोङो जोंनि बिटिआर हालामनि माखासे जायफोर रोंगौथि गोनां मोसाखावरि बिथांमोन दामग्रा बिथांमोन आरो लोगोसे माखासे लकेल सिंगार जों बेखौ जोंनि इभेन्टआवहाय इनभल्भ खालामो आरो जों सेन्ट्रेल बिसा बड' सिनि आर्ट एस'सिएसन बिथांमोनहा एभ्रि इयार कलाबरेसनाव थायो जोंनि जाय उइनारफोरखौ बिथांमोनहा माखासे इंगेजमेन्ट गोदान रल हिर' हिर'इनाव बिथांमोनहा रल होबाय थायो बेजों लोगोसे जोङो माखासे प्राइभेट इन्स्टिटिउसन जेरै केबिन क्रिउ एयार हस्टेस बे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोरजों जों कलाबरेसन खालायो जाय बिथांमोनहा मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड उइनार जायो जों बिथांमोनखौ बिथांमोननि इन्स्टिटिउसनाव फ्रि अफ कचिं 1 इयारनि थाखाय होनाय जायो आरो लोगोसे जोंनि मिस्टार मिस बड'लेण्ड जायफोर साथाम उइनार जागोन जों बिथांमोनखौ मिस्टार नर्थ इस्ट आरो मिस नर्थ इस्टआव उइदाउट अडिशन जोङो बिथांमोनखौ डाइरेक्ट सोहरनाय जायो आरो बेजों लोगोसे जों फैबाय थानाय समाव माखासे भारतनि जोंनि इण्डियानि गिदिरसिन बिउटि कन्टेस्ट जेरै फेमिना मिस इण्डिया मिसेस इउनिभार्स मिस इउनिभार्स बिथांमोनखौ जोङो थाबैनो जों कलाबरेसन खालामनो बिथांमोनजों थांगासिनो दङ दा देग्लाय जों फाइनान्सियेल सापर्टलाय जों फैबाय थानाय समाव बे खामानिखौ मावफुंनो हागोन दा बेजों लोगोसे जोङो जोंनि साफ्रोमबो बिटिआरनि जिमानखिनि रोंगौथि गोनां गथ'फोर बिथांमोनखौ जों अनलि जोङो थाबायनाय एबा ड्रेस गाननाय बेखौल' जों फोरोङा जों बे फेशन श'नि गेजेरजों जोङो बिथांमोननि पार्सनेलिटि बिथांमोना माइक्र'फन हमनानै सासे प्रफेसार एबा सासे रोंगौथि गोनां सुबुंजों 5 बोसोरनिफ्रायनो जुदि सासे गथ'साया सासे इमान गथ'आ जुदि 5 बोसोरनिफ्राय माइक्र'फन हमनानै बिथाङा जुदि रायलायनो हायोबा स्पिच होनो हायोबा बिथांमोननि बे मोनसे स्किल डेभेलपमेन्ट बिथांमोननि बे मोनसे एक्सट्रा टेलेन्ट आरो बेजों लोगोसे जोङो मानसिफोरजोंहाय बोरै रायलायनांगौ बिसोरनि पार्सनेलिटि बिसोरनि ग्रुम आरो बेजों लोगोसे जोंनि बड'लेण्डनि समायना हारिमु कालचार जेरै बर'नि गाननाय दामनाय देनाय मोसानाय बर'नि दाहाल थुंग्रि बेखौ जोङो जोंनि श'आवहाय गासिबो जों श'केस खालामो जाहाथे जोंनि हारिमुवा फेशन श'नि गेजेरजोंबो जों डेभेलप जानानै थाङो आरो बै हारिमुखौनो जोङो गोजौ थाखोसिम जोङो इन फिउचारावहाय श'केस खालामहैनो हागोन फैबाय थानाय समाव जोंनिनो स्टुडेन्टआ इन्टारनेसनेल रिप्रेजेन्ट खालामनो थांगासिनो दङ आरो बेनि गेजेरावहाय आरो जोङो फैबाय थानाय समाव आरो जों रासिननिफ्राय रासिन नाजालांबाय थागोन बे माब्लानिफ्राय अडिसना जागायदों आरो माब्लासिम जोबथाय जोङो दिनैहाय गिबि अडिसनखौ जों उदालगुरि कलेज अडिट'रियामाव दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे मुलुग आबहावा सानाव जोङो उदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव जोङो दिनैहाय जागायबाय आरो बेनि गेजेराव जों 15 जुनखौहाय जों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजखौ सेलेक्ट खालामदों आरो जोङो थार्ड प्लेस हिसाबै बाक्सायाव बर'मा कलेजनि प्रिन्सिपाल जों रायलायगासिनो दङ बिथांमोननि अडिट'रियामखौ सानसे एलटमेन्टनि थाखाय आरो अडिसननि थाखाय आरो बेनि गेजेराव जोङो थांबाय थानाय चिरां बेनि गेजेरावबो जों प्रिपारेसन खालामगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोङो 15 नङाबा 20 जुननि गेजेराव 1 उइकनि थाखाय जोङो जाय बिथांमोनहा अफलाइन अडिसनाव फैनो हायासै बिथांमोननि थाखाय जों अनलाइन अडिसन लाखिगोन जाहाथे जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो गोसो गुदुं बिथांमोनहा जोंनि श'आव फैयो आरो श'आव फैनानै गावनि रोंगौथिखौ देखायफैनो हायो आरो बेजों लोगोसे जोंनि इउनिटि बिटिआरनि जे मोनसे इउनिटि बेखौहाय श'केस खालामो आरो बेजों लोगोसे जों माखासे एजेन्डाफोर लादों जोंनि दानि यां जेनेरेसन गथ'फोरा फरायनायखौ गारनानै एबा माखासे टेलेन्ट जोंनि प्लेटफर्म गैयैलाय बिथांमोनहा दिनैहाय माखासे एलक'हलिक ड्राग्स एडाक्टेड बेफोरबादियाव जोंनि गथ'फोरा इनक्रिज जाबोगासिनो दङ लोंनानै जानानै मानसिफोरा जोंनावहाय जेबो टेलेन्ट श'केसनि जोंनाव जेबो प्लेटफर्म गैला नालाय गथ'फोरा चान्स मोनैलाय गावसिनि फ्रि टाइमखौ बिसोरो लोंनाय जानाय वेस्ट खालामो आरो जों बेनि थाखायनो जों मोनसे एजेन्डाबो सोदों बाहाय जों जोंनि मडेल सेलेक्टेड गथ'फोरखौ लानानै जोङो नो ड्राग्स नो एलक'हल जों मोनसे भइस राइज खालामगोन एवारनेस खालामगोन आरो जाहाथे गथ'फोरा गावसिनि टेलेन्टखौहाय बिदि वेस्ट खालायाजासे लोंनाय जानायाव वेस्ट खालायाजासे जाहाथे जोंनि नैबे जों गथ'फोरखौ टेलेन्ट लाबोनायजों लोगोसे जोंनि फरायनायाव जाहाथे फरायनाय गासिबो जोंनि बिटिआर एबा जोंनि यां जेनेरेसननि बर' गथ'फोरखौ जाहाथे हेल्दि बर' इउथ हेल्दि बड'लेण्ड खालामो बेखौ जोङो जोंनि फेशन श'नि गेजेरजों इन फिउचार जों मावलांबाय थागोन आरो नैबे अडिसनखौ होनो थाखाय मा क्राइटेरिया जोङो बाहाय जों मोनब्रै क्राइटेरिया लादों फार्स्टआव जोङो 5 इयार्सनिफ्राय जों 10 इयार्सखौहाय जोङो किड्स केटागरियाव दोनदों आरो जोङो 11 इयार्सनिफ्राय 17 इयार्सखौ जोङो टिन एज केटागरियाव दोनदों आरो 18निफ्राय जों आप टु 21 मिस केटागरि आप टु 23 मिस्टार केटागरि ओमफ्राय मिसेस केटागरिखौ जोङो 21निफ्राय लाइक 32 इयार्ससिम जोङो मिसेस केटागरियाव दोनदों आरो बेयाव देरहागिरि जायबा देरहागिरि बिजाथिफोर
बिथांमोना बान्था हिसाबै मा फोसावगोन आरो बिथांमोननि गोजौनि सुबिदाया माबायदि जोङो स्पेसियेलि मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड हिसाबैहाय जोङो प्राइभेट केबिन क्रिउआव जों बिथांमोनखौ डाइरेक्ट कचिं होनाय जागोन बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि जोंनि गाननाय जोमनायफोरखौ जों ट्रेड शकेस खालामनो थाखाय जों नर्थ इस्टसिम स्पेसियेलि बिटिआरनि थाखाय जोङो मोनथाम गासै 6 सिटखौ जों बुक खालामखायो एभ्रि इयार दिनैसिम 5 बोसोर जाबाय बेजों लोगोसे जोङो बिथांमोननि उइनारखौ जोङो 15,000 नोगोद रांजों लोगोसे बड'लेण्डनि मोनसे सिम्बल गल्डेन क्राउनखौ जों देग्लाय मुम्बाइनिफ्राय लाबोगासिनो दङ बे क्राउननि दामा बुहुत दाम आरो बे क्राउनखौ जोङो बड'लेण्डनि मोनसे गल्डेन क्राउनखौ जोङो एबार मिस बड'लेण्ड मिसेस बड'लेण्ड मिस किड बड'लेण्ड मिस टिन बड'लेण्डनो जों गानहोनो थांगासिनो दं आरो बेजों लोगोसे जोंनाव माखासे प्राइभेट प्राइज जायफोर स्पन्सारशिप दङ बिथांमोना गावसोरनिफ्राय अफार होगोन दा जोंनिफ्राय बेखौ जों होगोन आरो उदालगुरि अनसायनाया माबायदि उदालगुरि हिसाबै दिनै फार्स्ट अडिशनाव जोंनावहाय 40+ केन्डिडेट दङ गामाखालि बोसोराव लानायनिफ्राय देग्लाय उदालगुरियाव जों बांसिन केन्डिडेटखौ मोननो हादों मानो होनोबा बेफोर गासिबो बिटिआर गभर्नमेन्टनि सापर्टआवहाय दिनै बिथांमोना उइदाउट रेजिस्ट्रेसन फिसनि थाखाय रासिन गथ'फोरा फैदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय माबायदि आरो अनसुंथाइखौ मोनबावनो हादों बेनि अनगायै बिटिआरनि सरकारनिफ्राय अनसुंथाइया दा जों स्टार्टिङाव बे फार्स्ट मोननाय दा बेनि थाखाय जोंनि थाखाय थोजासे आरो जों जुदि फैबाय थानाय समाव जों एसे जुदि इनक्रिज खालामोबा आरो जोङो नेसनेल इन्टारनेसनेल जायफोर डिजाइनार इन्स्टिटिउसनफोर दङ NITफोर दङ फेशन स्कुलफोर दङ बैसोरजों कलाबरेसन लानानै जोंनि गथ'फोरखौ बैसिमबो जोङो सोहरनायखौहाय जोङो डिसकास खालामगोन आरो दा जोंनावहाय फाइनान्सियेला एसे सर्ट हिसाबै जों नैबे बोसोराव बेखौ मावनो हानाय नङा खिन्थु इन फिउचार जों जोंनि गथ'फोरखौ माखासे डिजाइनार स्कुल बेफ्रावहाय जों हरनाय बेफोरबादि सुबिदाखौ जों लागोन आरो इन फिउचार जोबथा सोंथि मडेलिं खालामनाय होननानै बुङोब्ला माखासे बिमा बिफा माखासे समाज सोद्रोम समाजा मडेलिं बा फिल्माव थांनाय बै सेंग्रा सिख्लाफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनो थानोबा बेलेग मोनसे रोखोमै बिथांमोना बेलेग मोनसे गाज्रि मोनसे लामायाव आगान होबाय होननानै खायसे एसे बुंनो नाजायो दा बे बिथिङाव नोंथांमोननिफ्राय माबायदि नंगौ बेखौ आंबो प्रेक्टिकेलि मोनथियो मडेलिं इन्डास्ट्रिया जाय अर्गेनाइजार बे अर्गेनाइजारनि गाइडआ मोजां जानांगौ जुदि बिथाङा गथ'फोरखौ मोजां गाइड खालायाबा गथ'फोरा गाज्रि जानायनि लामायावबो थायो आरो बिथांमोनखौ राइट वेजों लांनांगौ आरो राइट वेजों लांनानै बिथांमोननो राइट प्लेटफर्मखौ होनांगौ आरो जुदि बिथांमोनखौ राइट वेजों प्लेटफर्म होआबा बिथांमोनहा गाज्रि लामायाव थांनायनि चान्स थायो आरो दा जोंनि बर' इयुथ जायफोर दानि यां जेनेरेसन गथ'फोर बिथांमोनहा बुहुत टेलेन्टेड आरो बिथांमोनखौ जौगाहोनाय आरो बिथांमोनखौ जेरैबो बिथिङाव जों डेभेलप खालामहोनांगौआनो जोंनि खामानि आरो जों बेखौ मावनो होननानै ओंखारखानाय आरो जोबथारनायाव जिहेतु दिनै जागायबाय अडिसन आरोबाव 3-4 जिल्ला दंबावो दा अडिसन जागोन दा बे दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों मा मेसेज हरगोन बा मा खावलायहरगोन सानगोन जोङो गासै जोंनि बिटिआर बड'लेण्डआवहाय जोंना दा 9 डिस्ट्रिक्ट दङ क'क्राझार चिरां बाक्सा तामुलपुर उदालगुरि जों गासिबो डिस्ट्रिक्टनिफ्राय जोङो कन्टेस्टेन्टफोरखौ जोङो जाय कन्टेस्टेन्टफोरा जोंनि श'आव कम्पिट खालामनो हागोन डिजार्भिं बैबादि कन्टेस्टेन्टफोरखौ जोङो सेलेक्सन खालामनानै जों लानानै थांगोन आरो दा गासिबो डिस्ट्रिक्टनो जों इकुवेलिटि राइट होगोन इकुवेलिटि राइट होनानै बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि डिस्ट्रिक्टखौहाय रिप्रेजेन्ट खालामहैयो आरो